बडलेण्ड बुब्लि बे खौरां बिजोंनि गायसननाय सान फैगौ सेप्तेम्बर दाननि 15 अक्ट'खालि बाथि बोसोरसालिया जे गायसननाय सान खुंनो लादों बेनि थाखाय आङो बर' खौरां अनसाय गावारि खुंथायनि जानानैहाय बडलेण्ड बुब्लिनिसिम गिबि गाहाम हामलायनायखौ बावबाय आरो आं बेखौनो बुंनो लुबैगोन बर' हारिनि गेजेराव खौरां बिजों बिनि आंखाला दाबो दङ। ओंखायनो बे खौरां बिजों बे आयदायाव बडलेण्ड बुब्लिया थांनाय बुंनो थाङोबा 4 बोसोर बाबेनलांबाय, 5 बोसोर बुंनो थांगासिनो दङ। बे समनि गेजेराव जि रादाबफोर फोसावबोदों आङो सम नायदों, मोजां मोनदों आङो। दा बेबायदिनो जोङो जोंनि बर' हारिनि जानानै बर' हारिनि नंगुबै बाथ्राफोरखौ सावगारिफोरखौ रायजो राजानोथ' मोनथिहोनांगौ थाबाय जोंहा खौरां रादाबनि गेजेरजोंहाय। गिबियाव जों हारिनि जानानै बर' हारिनि रादाब बर'नि गेजेराव जों फोसावनायनि बिबानखौ जों लानांगोन आरो बेनि उनावहाय जोङो आसाम रायजोनि बाथ्रा, बेनि उनाव जोंनि भारत हादरनि बाथ्रा आरो दुलाराय बुहुमखौनो सरजाबफानानै जोङो जोंनि खौरां जि बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों रादाबफोर फोसावबोनाय जादों बा फोसावलांनांगोन, इयुनावबो फोसावलांनांगोन आरो बे बिबानखौ लानानैनो खामानि मावलांगोन होनना फोथायनाय दङ आरो बेयो मोजाङै रायजो राजाजों अनसायजागोन बे फोथायनायाबो आंहा दङ। आरो बडलेण्ड बुब्लि बे रादाब बिजोंनि जोरथाया बा बिनि दावबायनाया गोजोर जाथों बेखौनो इसोरनावबो आर'ज गाबनाय थागोन आंनिफ्राय। आरो फैगासिनो थानाय जे खुंनो गोनां बाथि बोसोरसेला गायसननाय सान बे जाफुंसार जाथों आरो बडलेण्ड बुब्लिया बर' हारिनि गेजेराव बा जोंनि आसाम रायजोआव भारत हादराव मोनसे मोजां सुबुंनि गेजेराव नेरसोनथि जानानै थाथों आरो जारिमिनारि आगान गालांनो हाथों आरो बियो मोनसे गोथां बिसम्बि जानानै थाथों बेखौ आंनिफ्राय हास्थायनाय थाबाय, हामलायनाय थाबाय आरो बेखौनो इसोरनाव आर'ज गाबनानैहाय बडलेण्ड बुब्लि जाफुंसारनायखौ मिजिंथिनायजों आङो बे रादाबखौ रायजो राजानिसिम आङो आंनिफ्राय खेंफोरथि बा आंनि गाहाम हामलायनायखौ बावनायखौ फोजोबथाबाय। गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।